हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो जोबोर मोजाङै दं गासैबो दा फाइनालि एसएससी जीडी कनस्टेबलनि नटिफिकेसन आउट जाबाय नोंथांमोना अफिशियेल वेबसाइटआव चेक खालामनो हासिगोन गासैबो रियेलिटि श' जाबाय नोंथांमोना जेराव मोनदोंमोन 25,271 पस्ट दा बेनो फाइनालि फैमारबाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन जायफोरा 10 पास जाना दङ 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर बेनो जाबाय एसएससी जीडी कनस्टेबलआव दा बेयाव अनलाइन पेमेन्ट खालामनाङा नोंथांमोना एसटिफ्रा अनलाइन पेमेन्ट दाननाङा बेनिफ्राय आं खिथालांखानोसै गासैबो डिटेल्सखौ बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 28 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एप्लाइखौ खालामनो हागोन दा फैदो गोबाव खालामला अफिशियेल नटिफिकेसन नायनोसै दा बेनिखायनो नोंथांमोना गुगोलाव थांनांगोन आरो लिरनांगोन ssc.nic.in दा बेयाव बेबायदि लिरनाय लोगो लोगो नोंथांमोना अफिशियेल नटिफिकेसन डाउनलड खालामनानै नायनो हागोन दा बेनिफ्राय नायदो लेटेस्ट निउसाव ओंखारबाय सिगाङाव ओंखाराखैमोन मैया ओंखाराखैमोन दा बेनिखायनो गोबां गोनो गोथो जादों आरो फेक सानदोंमोन नाथाय बेयो रियेलसोमोन दा नायदो नै लोगोफोर एसएससी जीडी कनस्टेबल 17 जुलाइनि आपडेट फैबाय बेयाव क्लिक खालामना होदो दा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोङो नटिफिकेसन डाउनलड खालामनो हासिगोन बेनिफ्राय पिडिएफ फाइलखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन चेक खालामबानो जाबाय दा बेनिफ्राय नायदो नै लोगोफोर अफिशियेल नटिफिकेसन बियो जेबो फेक नङा दा बेनिफ्राय बियो जाबाय नै लोगोफोर बेयाव अनलाइन एप्लाइनि डेटआ गासैबो ओंखारबाय दा फार्स्टआव दङ अनलाइन एप्लाइ डेटआ जागायबाय 17 जुलाइनिफ्राय एबा दिनैनिफ्राय आरो लास्ट डेटआ 31 आगष्टसिम थागोन नोंथांमोना बेनि गेजेराव अनलाइन एप्लाइ खालामनांगोन अफलाइन जानाय नङा बेनिफ्राय आरो जोंनि एसटिफ्रा पेमेन्टबो दाननाङा बेनिफ्राय एग्जामनि डेटखौ होथ'वाखै बेखौ उनाव होगोन होनना बुंदों दा बेनिफ्राय जों गाहायाव थांनोसै दा जोङो लोगोफोर एप्लाइखौ अनलि अनलाइन एप्लाइल' खालामनो हागोन बेखौ क्लियार खालामखाबाय दा बेनिफ्राय नेक्स्टआव थांबावनोसै बेयाव नोंथांमोना सिगाङावनो अनलाइन एग्जाम होनांगोन बेनो जाबाय इंलिश आरो हिन्दी नाथाय लोगोफोर देग्लायनिया एसएससी जीडी कनस्टेबलआ नेगेटिभ मार्किं दङ 0.25 दङ जुदि मोनब्रै रं जायोब्ला 1 मार्क दाननाय जागोन थ' बेखौ गोसोआव लाखादो बेनिफ्राय दानिया फार्स्टआवनो रिटेन एग्जाम जागोन सेकेन्डआवसो रानिं जागोन आरो थार्डआवसो मेडिकेल एग्जाम जायो एसएससी जीडी कनस्टेबलआ दा बेनिफ्राय गोबाव खालामब्ला लोगोफोर पस्टखौ नायनोसै आरो स्केल फिखौ नायनोसै दा स्केल फिया दङ लोगोफोर 21,700निफ्राय जागायगोन बेनिफ्राय लास्टआ दङ नै 69,100 जागोन दा बेनिफ्राय भेकेन्सिखौ नायदो दा भेकेन्सिनि खोथाया बुंनाय लोगो लोगो गोबां नार्भास फिल खालामदों अल इन्डिया केन्डिडेटफोरा बेनो जाबाय पस्टआ जोबोर खम फार्स्ट टाइम एसएससिआव फैदों जोबोर खम पस्ट बेनो जाबाय 25,271 पस्टआ ओंखारदों दा बेनि गेजेराव नायदो मेल केन्डिडेटआ बेसेबां दङ बेनिफ्राय फिमेलआ बेसेबां दङ भेकेन्सिया दा बेनिफ्राय जोंनि एसटिखौ नायनोसै दा एसटिफ्रा दङ बिएसए बेवहाय 603 दङ हौवाफोरा हिन्जावफोरा दङ लोगोफोर नोंथांमोना नायना ला 110 दङ बेनिफ्राय सिआइएसएफआव दं हौवाफोरा 786 हिन्जावफोरा दङ 86ल' सिआरपिएफआव 00 दङ बेनिफ्राय एसएसबिआव दङ 314 हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 0 दङ बेनिफ्राय आइटिबिपिआव दङ हौवाफोरा 131 आरो हिन्जावफोरा 20 दङ बेनिफ्राय आसाम राइफलआव हौवाफोरा दङ 508 आरो हिन्जावफोरा दङ 99 बेनिफ्राय एनआइआव 0 दङ बोथ साइड बेनिफ्राय एसएसएफआव दङ हौवाफोरा 14 आरो दङ हिन्जावफोरा 3 दा गासैखौबो लानानै 25,271 पस्टल' दङ देग्लायनि एसएससी जीडी कनस्टेबलआव बियो क्लियार जाबाय कनफार्म जाबाय दा बेनिफ्राय नेक्स्टआव थांनोसै लोगोफोर नोंथांमोना बुंदों नै मोनसे चान्स दङ लोगोफोर जे बेखौ बुंदों भेकेन्सिया लोगोफोर बारायनोबो हागौ होनना बुंदों नोंथांमोना उनाव बेखौ मोनगोन जुदि माबाफोर जायोब्ला बारायनोबो हागौ बेनिफ्राय नेक्स्टआव जों थांबावनोसै दानिया एप्लाइ खालामबा बैसोआ बेसेबां नांगौ फरायनाया बेसेबां नांगौ दा नाम्बार 5आव नायदो लोगोफोर बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा 18 इयार्स जाबाय 10 पास जानानै बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा 28 इयार्ससिम जोङो एप्लाइखौ खालामनो हागोन जेनेरेला 23 इयार्ससिम नाथाय एसटिफ्रा 18 निफ्राय लानानै 28 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन अनलाइन जायफोरा 10 पास जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव थांबावनोसै दानि इम्परटेन्टखौ नायबावनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लाइक खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन आरो जेब्ला एडमिट कार्ड मोनगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होगोन दानिया जों थांबावसै नेक्स्टआव दा माखासे इन्सट्राक्सन्स दङ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय लोगोफोर गाहायाव नायबावनोसै दानिया क्वालिफिकेसन थ' लोगोफोर क्वालिफिकेसन होननाय लोगो लोगो बेयाव सिम्पल 10 पासआनो एप्लाइखौ खालामनो हागोन जेबो नङा जास्ट 10 पासल' जानांगौ हौवाफोर हिन्जावफोर जेबो पार्सेन्ट नाङा नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन बेनिफ्राय नेक्स्टआव थांबावनोसै जायफोरा एनसिसि सार्टिफिकेट दङ नोंथांमोना एक्सट्रा मार्क मोननाय जायो नै लोगोफोर एनसिसि सि बा 5 मार्क्स मोननाय जायो बि बा 3 ए बा 2
दा बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोबा बेनि एप्लाइया जागोन acc.nsa.in वेबसाइटआव आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होबाय। बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनायाव फट'फ्रा नायदो नै 20निफ्राय 50 किबिल' जानांगौ। नोंथांमोना जेबो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाङा, जास्ट फट' आरो सिगनेचारल' नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनांगौ। दा बेनिफ्राय माब्रै एप्लाइ खालामनांगौ बेनिफ्राय नेक्स्टआव भिडिअ होगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव थांनोसै आरो माखासे एग्जामिनेसन सेन्टार। दानिया एप्लिकेसन फिसखौथ' नांखाया एसटिफ्रा लोगोफोरा खिथाखाबाय। बेनिफ्राय दानिया जों थांसै एग्जामिनेसन सेन्टार। दा बेनिफ्राय जोंनि नटिसखौ नायदो बबेयाव दङ होनोब्ला नोंथांमोना नायदो गुवाहाटियाव थागोन। नोंथांमोना गुवाहाटियाव होनो हागोन आरो नटिसनि थाखाय बेयाव दङ नै लोगोफोर गुवाहाटि दङ, नोंथांमोना बेयाव होनो हागोन। बेनिफ्राय जरहाट दङ, सिलचर दङ, नोंथांमोना बेफोरबादियाव नोंथांमोना सेन्टारखौ बासिनानै होनो हागोन आरो। दानिया लोगोफोर गिबियावनो एसएससिया दानिया अनलाइन एग्जाम लायो आरो 100 कुइसन्स थागोन आरो बेनिफ्राय 100 मार्क्सनि एग्जाम जायो। दा बेनि गेजेराव नोंथांमोना सिलेबासखौ नायना लाखादो। बेनो जाबाय जेनेरेल इन्टेलिजेन्स थागोन आरो रिजनिं थागोन, बेनिफ्राय जिके थागोन आरो जेनेरेल एवारनेस थागोन, बेनिफ्राय मेथ्स थागोन आरो इंलिस थागोन। नोंथांमोना 25 मार्क्स मोनदों आरो टाइमिंआ 90 मिनिट्स जागोन एबा 1.5 घन्टा जायो। नोंथांमोना बेखौ कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम होनांगोन। नाथाय एबारनिया एसे स्ट्रं जादों, बेनो जाबाय नेगेटिभ मार्किं दं लोगोफोर, नोंथांमोना नायना लाखादो। बेनो जाबाय 0.25 नेगेटिभ मार्किं दङ। जुदि मोनब्रै रं जायोब्ला 1 मार्क दाननाय जागोन। थ' नोंथांमोना मोनदों देग्लायसो फार्स्ट टाइम एसएससि जि कनस्टेबलावबो नेगेटिभ मार्किं। दा सिगाङाव नेगेटिभ मार्किं गैयामोन, दानिया नेगेटिभ मार्किं। दा बेनिखायनो पस्टआ खम जादों आरो बेयाव कम्पिटिसना एसे मोजाङै जागोन लोगोफोर। नोंथांमोना जाहाथे मोजाङै एग्जाम लिरो। जुदि हायाब्ला नोंथांमोना एटेम्प्ट खालामनाङा, मानोना खालामोबा रं जायोबा माइनास जागोन। स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ। बेनिफ्राय रानिं खालामनाया नोंथांमोना जेब्ला एग्जामाव रिटेनाव पास जागोन अब्लासो नोंथांमोना रानिं खालामनांगोन। बेनो जाबाय नै नोंथांमोना पिएचडि, नोंथांमोना फेड, नोंथांमोना थांनांगोन आरो। दा बेयाव आरोबाव पास जायोब्लासो नोंथांमोना मेडिकेल टेस्टखौ होनो हागोन। दा बेसेबां खारनांगौ नायखादो एसएससि जीडी कनस्टेबलाव। दा रानिंआ नै जायो लोगोफोर 5 किल'मिटार जागोन हौवाफोरना 24 मिनिट्सआव आरो हिन्जावफोरना जागोन 1.6 किल'मिटार एबा 1600 मिटार जागोन 8 मिनिट 30 सेकेन्डआव जायो। नोंथांमोना बेखौ नोंथांमोना खालामनांगोन एबा नोंथांमोना खारनांगोन। बेनिफ्राय बेयाव पास जायोब्लासो नोंथांमोना मा खालामनांगौनो मेडिकेल एग्जामाव नोंथांमोनखौ लिंहरनाय जागोन। आरो लोगोफोर हाइटआ बेसेबां नांगौ नायदो। जेब्ला नोंथांमोना रानिं खालाम थांगोन हाइटआ नै लोगोफोर 170 सेन्टिमिटार जागोन जेनेरेला, खिन्थु एसटिफ्रा खम जायो। बेनिफ्राय फिमेला 157, जोंनि एसटिफ्रा 162 सेन्टिमिटार हाइटआनो जागोन लोगोफोर। हौवाफोरा नोंथांमोना बेफोरबायदि थानांगोन आरो हाइटआ। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनखौ चेस्टखौ सुनाय जाया हिन्जावफोरखौ, जायफोरा हिन्जावफोर नोंथांमोनखौ सुनाय जाया। दा नायदिनै फाइनालि एसटिफ्रा 162.5 सेन्टिमिटारल' जानांगौ। बेनिफ्राय लोगोफोर हिन्जावफोरा 150 सेन्टिमिटार। दा बेनिफ्राय नोंथांमोना हाइटखौ इसेबां टेनसन लानाङा, नोंथांमोना जास्ट अनलाइन एग्जामखौ होग्रोदो। बेनिफ्राय चेस्टखौ नायदो लोगोफोर, नोंथांमोना नै बेयाव नुनो मोनदों 80 सेन्टिमिटार जानांगौनो, नाथाय एसटिफ्रा खम जानांगौ। एसटिफ्रा 76 जाबानो जागोन, नोंथांमोना मिथिखायो बेखौ। थ' बेनोसैमोन लोगोफोर अफिसियेल पिडिएफ फाइल नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायदो, नोंथांमोना डाउनलड खालामदो। दा फाइनालि रिलिज खालामबाय अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर, अफिसियेल नटिफिकेसन रिलिज खालामबाय एसएससिया। दा गोबां फेक सानदोंमोन, नाथाय मोनसेल' खोथा, बेनो जाबाय पस्टआ जोबोर खम आरो बेखौ अल इन्डिया गोबां नार्भास खालामदों गासैबो केन्डिडेटफोरा। थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदों, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो। बेनो जाबाय एसएससि जीडी कनस्टेबलनि फाइनाल नटिफिकेसन आरो बेनि एप्लाइआ दिनैनिफ्राय जाबाय 17 जुलाइनिफ्राय लोगोफोर 31 आगष्टसिम।